Good morning लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बेखौ खालामनो थागोरबाय जों दा मा खालामनो नागिरदों बेखौ नोंसोर नुलांखागोन आं खोन्थालांगोन लोगोफोर लोगोसे थाबायलांगासिनो खदाल लानानै जों दा मा खालामनो नागिरदों होनबा थास' बेदर नागिरनो थांनो नागिरदों जों नाजों जानो हाग्रा हाबमोनबाय ब्र'आ थास'जों नाजों गोथाव जानो नागिरदों जों बरियानो नायलांबाय था लोगोफोर बेयाव थागोन थास' बुहरनांलाय बेदर मोनदि बाबो बांदुसो शु बेदरानो गैया सिथोब खोरजे फैखागोन बिलाइबाथाय बेदर सिथोब बेफोरसो बेदर गिदिर गिदिरनो थांबावदों बिमा बिमाखौ जावखानांखागौखा बिलाइबाथाय बेदर बे जाजाबाय जायो बेदरखौसो माबाखानांगौ बायदिसो बेदर थानांगौ सिथोब मानना गोथाव जायो हट नागिरा बालानो आं नागिरलाबायनांगौ नामा मोनहांबाय थास' बेदरा लोगोफोर सेफ जानो थाखाय ब्र'आ जावग्रा जोंना नुबाय जावग्रा सिथोबनि मा थालाबायनांगौ बेवलाय बायनो हायाना फैसा गैया ओंखायनो थास' बेदर नागिरलाबायनो हाग्रानि बिदिग्राफोर खुनुरुखुम एसे मोनबोसाबबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय शेयार